नोंखौ लांनो फैदों मोनथिबाय बेनिफ्राय दा जों न'नि मानसिजों रायज्लायहरबाय नोङो जाहैबाय क'क्राझार पार्कआव सेन्टारनि सिङाव थानाय आमलाइगुरि हलं बाजार खाथिनि आमलाइगुरिनि दा नोङो मिथिबायना बेनिफ्राय नोङो बोरैबा बिदि आन्दायबोनानै दिनै नोङो बे बिश्वनाथ घाट होननाय मोनसे शपिं सेन्टाराव दंफैयो दा नोंनि फिसालाजोंबो रायज्लायबाय नोंनि बिजामादैजों रायज्लायबाय नोंनि फिसाजोंबो रायज्लायबाय फिसाला बिजामादै नोंखौ लांनो थाखाय जोंखौ थिनहरदों बोर थांनो जोंलाय दा नोंखौ लांनो थाखाय जोंखौ थिनहरदों नालाय नोंहा फिसाला सासे दङ बिजामादै दङ हा बेबायदि थाबाय थानाया मोजां नङा नालाय नोंहाथ' न' दङ नायनो लुगैया नामा गासिबो बे शपिं सेन्टारनि जेसेबां मानसि दङ गासिबो मोजां मोनजोबो शपिं सेन्टारनि बेयाव मानसिफोर दङ ना गासिबो बे मादैखौ बयबो मोजां मोननो नायो आरो सोरबा जुदि फाग्ला सोरबा फैयोब्लाना बे फाग्लाखौबो फैनो होननानै बुंदों आरो ना दाब्राय हरो आरो ना दा बे खाथिनि जेसेबां सेन्टारनि मानसिफोर दङ बे दा बुंदों आरो दा जोङो फैबाय दा सफैबाय बे जायगासिम दा जोङो बेखौ लांनायनि बेब'स्था खालामगोन साबोन बिनि गानग्रा जोमग्रा गासिबो लाबोदों जों मानसिखौ थुखैनानै लांगोन आरो खानाया बिनिया एसे साथब खाबाय आरो खानाया दा खानायखौ जों मा अबस्था खालामनांगौ बेखौ नायनांसिगोन जुदि खानायखौ जोङो साफा खालामनो हायाब्ला जोङो बेखौ जोङो सिबनायनि बेब'स्था खालामनांगोन आरो পঢ়া শুনাওতো জানে অসমীয়া কথা কয় আমাৰ লগত তাই হিন্দী পেপাৰ পঢ়ি থাকে বহুত ভাল नै जोंहा बुरि बिमाखौ दायो जोङो लांसिगोन नालाय बेनिफ्राय जादों बेखौ दुगैनो थाखाय बोनानै लाबोदों मानसिया दुगैथारा बेनिफ्राय जों दा थुखैगोन बेखौ दा माखासे गावनि फिसाजों समान जानाय माखासे सिगांनिफ्रायनो 8 बोसोर बा 5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो नायबोबाय थानाय नै बिसोरो दा सहाय होदों माखासे बाथ्राफोरखौ दा थुखैनो नागिरदों बेयाव जों दा थुखैसिगोन नै दायो जोङो मानसिखौ थुखैबाय आरो बे एरियानि मानसिफोरा जोबोद मोजां आरोना दा बे एरियानि मानसिफोरा बेसेबां सहाय खालामदों बेखौ जोंहा सारा लास्टआव बुंगोन आरो नैबे सारनि दारैनो नैबे सारा जोंनि गफुरनि आरोना बे सारनि दारैनो बे खामानिया गासिबो जाफुंदों होननानै आं सानो आरो नंखागौ माथ्र आं भिडिअखौल' होदोंमोन भिडिअ होनायनि उनाव बेखौ न'नि मानसि लोगो मोनबाय आरो फन खालामबाय जगाजग खालामबाय दा बे सारा बेखौ बोरै लोगो मोननाय आरो बोरै सोंनायमोन बेखौ माने बोरै सोंनो गोसो जाखो सारा एसे बुंना होदो आं बेखौ सोंनो गोसो जाबाय जे आङो नैबे बिसनासालि दाइट डिस्ट्रिक्ट इन्सटिटिउट ट्रेनिं सेन्टाराव आङो बेयाव बोसोरनि थाखाय बेयाव ट्रेनिं लाफैदोंमोन आरो बे लाफैनायाव आङो 7 दाननि थाखाय बिश्वनाथ घाट हाई सेकेन्डारि स्कुलाव आङो इन्टार्नशिप हिसाबै आङो बे लामाजोंनो थांबाय थायोमोन बे थांनायाव बे मादैखौ नुनानै आङो गोदाव सोराव नुनायाव जोबोद दुखु मोनदों जे बर' जाथिनि बिमा माहारि जानानै दिनै बे मादैया जे बे जिर'नि सरायाव उन्दुलाबायनानै थानाय बा फोरला फोथाव गाननानै नुनायाव आङो बर' जाथिया इसिबां आलाय सिलाय जानायखौ आं नुनानै गोसोआव थानो हायासै आरो लोगोसे आङो बिमा समान हिसाबै आं बेखौ मोनसे गोसोखांनाय फैबाय आरो बे गोसोखांनायजों आङो भिडिअ खालामनानै लादोंब्लाबो जोंहा जजित गयारिखौ आङो मोनसे खावलायनो लुबैनायजों लोगोसे आङो बेनो भिडिअखौ हरदोंमोन आरो बे भिडिअनि दारै जोङो आजिखालि ससियेल मिडियाआव बर'फोरनि गेजेरावबो बर' जाथि हिसाबै बर'खौ गेरेमसा हारि दानायनि बेलायाव दिनै बर' बिमाफ्रा बेबायदि गोदाव सोराव जायोब्ला बबेबा खना खनलायाव जुदि थायोब्ला बेफोरखौ जोंहा मोनसे मिशन खुलिनानै थाखानाय दंखायो जोंहा बर' जाथि दा बेनिखायनो आङो बेखौ गोसोखांनानै बर'आ जोंहा बे मादैया जाहाथे उदार जाथों होननानै आङो बे भिडिअखौ जोंहा जजित गयारिनो हरनाय जादों आरो बे हरनायजों लोगोसे दिनै जे बिथाङा गावनि इउटुबनि गेजेरजों जे ससियेल मिडियाआव हगारनाय लोगो लोगो दिनै बे
भिडिअखौ नुनाय लोगो लोगो बे न'खराव नुहैनानै दिनै बे मानसिखौ लोगो हमनो हादों आरो बे मानसिखौ दिनै खानाय सिननानै आरो थुखैनानै ओंखाम जाहोनानै बे ओनसोलनि शपिं सेन्टाराव थानाय रायजोफ्रा दिनै जोबोद दुखु मोनदों दुखु मोननायनि गेजेरजों गोबां लकडाउननि सिगांनिफ्रायनो जाहोदों फुथुदों फेदेरदों आरो बेबायदिनो दिनै बिदाय होनानै बे मादैखौ लांनाय जासिगोन Thank you. Bye. Đâu lần. Dạ.